गिबियावनो बयखौबो आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। गोजोनथाव रादाबदि 2022 मायथाइनि साहित्य एकादेमि लाइमोन बान्थाखौ बर' हारिनिफ्राय गां फुजानाय मासे दाउ सुंद' सल' बिजाब लिरगिरि अलंबार मोसाहारिया सायख'जादों। फिन बुंफिनदों 2022 मायथाइनि साहित्य एकादेमि लाइमोन बान्थाखौ बर' हारिनिफ्राय गां फुजानाय मासे दाउ सुंद' सल' बिजाब लिरगिरि अलंबार मोसाहारिया सायख'जादों। बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय जाहाथे बिथांनि इयुना गोजों जायो। गोजोनथाव रादाबदि दासान्दि बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 1आ बड'लेण्डजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव मेगा अडिशन जागासिनो दङ। आसा खालामो जोंनि लाइमोनफोरा जायफोर बिथांमोनहा गोसो गुदुं बिथांमोनहा गट टेलेन्ट सिजन 1आव बाहागो लानानै गाव गावनि इयुन मोजांखौ जाफुंसारनो हागोन होनना आसा खालामो। फिन बुंफिनदों गोजोनथाव रादाबदि दासान्दि बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 1आ बड'लेण्डजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव मेगा अडिशन जागासिनो दङ। आसा खालामो जोंनि लाइमोनफोरा जाय बिथांमोनहा गोसो गुदुं बिथांमोनहा मेगा अडिशनाव बाहागो लानानै जाहाथे गाव गावनि जिउखौ इयुनाव जाफुंसार होनो हायो बेखौ जों अराय आसा खालामो। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला मैयाहाय जेब्राराम मोसाहारिनि दैदेननायाव UBPF मुंनि मोनसे गोदान सोमावसारग्रा आफाद जोनोम जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास माहारियारि हाग्रानि बेन्दोङाव थानाय ग्रीनलेन्ड रिजर्टआव ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमैफोरखौ लानानै आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों जेब्राराम मोसाहारि बिथांनि दैदेननायाव मैया इउनाइटेड बड' पिपुल फ्रन्ट सुंदयै UBPF नि जोनोम जायो। नाथाय बेबायदि गोदान आफादा बेसे गोबावहाय थावरिगोन बेखौ उनावहाय समासो खिन्थासिगोन। मानो होननानै बुङोबा सिगाङाव बेबायदि गोबां आफादानो जोनोम जानानै मावफुंनो हायालासेनो ओरैनो गोग्लैसोनानै थानायखौ जोङो नुनो मोनदों। मैयाहाय गुवाहाटीनि जनता भवनाव दुंहाव थासारि सासे MLA आ अफिसनि सरकारि मावग्रा सुबुंखौ सोबादों होननानै दुंहाव थासारि। सरकारि मावग्रा बिथांमोनहा बुंदों दि बिथाङा सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी होननानै। जयन्त बसुमतारीनि बेबायदि आखलखौ लानानै जनता भवनाव मैया जोबोद दावराव दावसि जायो। जायनि जाहोनाव जनता भवनाव धरना जायो। धरना जानायजों लोगोसे बिथांमोनहा चिफ मिनिस्टारनो गोसोखांलाय गथायो। मानि जाहोनाव MLA आ सरकारि मावग्राखौ सोबाखो बेखौ लाना बिथांमोनहा जोबोद खुद्रिसारनाय दिन्थिदों। थाबैनो आलादा रायजो जागोन कुचबिहारआ। लकसभा इलेक्सननि सिगां कुचबिहारआ जागोन आलादा मिरुजों खुंजानाय रायजो। बे बाथ्राखौ बुंदों कच राजबंशीनि राजा अनन्तरायआ। जानो गोनां मिरुजों खुंजानाय कुचबिहार रायजोआव आसामनि गोबां जिल्लाफोरा हाबसनगोन। जेरैहाय धुबरी, क'क्राझार, चिरां, बङाइगाव, गवालपारा बैफोर जिल्लाफोरा हाबसनगोन होननानै महाराजाया बुंदों।